बे समाव सुबुंसिरि रादाबा मोनसे दुखुनांथाव रादाब फोसावनो आखायाव लादों। धेमाजि जिल्ला गगामुख हालामनि बाथ'पारा गामिनि सारेन्डार NDFB सुनिराम बसुमतारिया दिनै रुंसारि जाबाय। बिथाङा 2009 मायथाइयाव सारेन्डार जादोंमोन। बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बर' रायजो राजाफोरजों गोबां खामानिबो मावबोदोंमोन। गगामुख दखरा UBPनि गाहाय नेहाथारि मुस्रि भद्रेश्वर बसुमतारी बिथाङा दुखु फोरमायदों। दुखु फोरमायनायजों लोगोसे बर' कसारी अनसाय गावहायुंआरि खुंथायनिफ्राय अनसुंथाइ मोननो हाथों होननानै मिजिं थिहरदों। बे समाव गगामुख दखरा UBPनि गाहाय नेहाथारि मुस्रि भद्रेश्वर बसुमतारीनि मोनसे भइस रेकर्डिं सफैदों। बे भइस रेकर्डिंखौ लानानै फैदों। खुलुमबाय। गिबियावनो आं बरायग्रोबाय। नोंथांनिसिम गोजोननायबो थाबाय। नोंथाङा गगामुख दखरा UBPनि गाहाय नेहाथारि जानानै नोंथांनिनो जायगानि सारेन्डार NDFB सासे मुंख्लं जालांदों। बिथांनि सोमोन्दै फंनैसो नोंथांनिफ्राय मिथिनो थाखाय आं लुबैदों। आं बे समाव 24 हेडलाइनसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो जासिनाय बावहरबाय बे मोनाबिलि समाव। दा जोंहा बे गगामुखनिफ्राय सारेन्डार NDFB मुंख्लं जादों, नंगौ। आंबो सारेन्डार NDFBनिनो, थेवबो आं इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसन UBPआव आङो बिबान मोननानै नै गगामुख दखरायाव दंगासिनो दङ दासिम। दिनै बिथांनि मुङा सुनिराम बसुमतारी। बिथाङा गोबाव समनिफ्राय NDFBआव थाबोदोंमोन। आरो बिथाङा 2009 मायथाइयाव बिथाङा सारेन्डार जादोंमोन। दिनै फैयै फैयै गावनि सम आरो गावनि बोथोरखौ जों बुंजोबनो हाला। बिथाङा दिनै बयजोंबो गोरोबनानै थायोमोन आरो बयजोंबो खामानि मावफादोंमोन आरो आफादजों बहुद सहाय होदोंमोन। गामियावबो बयजोंबो गोरोबनानै थायोमोन। गावनि देहा बोलो लाफानानै गोबां खामानि मावबोदोंमोन। न'आवबो गावनि न'खरखौ बोरै खुंलांनो हागोन। दा हरखाबै जों बुंस्लाबनो हाला। डाइरेक्ट प्रेसार स्ट्रक जानाय बायदि जादोंमोन। बिथांनि गामिखौ खोन्थानो हागोन नामा? बिथाङा गगामुख बाथ'पारा। जोंहा जिपिआ नलबारि गोलैयो। नलबारि जिपि। बिथाङा मा जानानै बिदि हरखाबै जिउ गोमालांखो? डाइरेक्टलि प्रेसार स्ट्रक जादों। ओरैनो सिगांफोरथ' बिदि जेनेबा लोमजानाय साजानाय